मोनसे समाव सासे राजा दङमोन, जाय राजानि गोसोआव ओरैबायदि मोनथाम सोंलुफोर दङमोन। बेनिनो गिबि सोंलुआ जादों, थारैनो इसोरा सासेल' ना गोबां? आरो नैथि सोंलुआ जादों, थारैनो इसोरा दङब्ला बियो बहा थायो? बियो गावनि रायजोनि गियानि सुबुंफोरनाव साफ्रोमनावबो मोनसे मोनसे सोंलु सोङो। साफ्रोमबो मानसिया गावबा गावनि गियान बायदि फिननाय होयो, नाथाय राजाया मोनसेबो फिननायखौ गोजोननाय मोनाखैमोन। बेबायदियैनो सानसेखालि राजाया गावनि रायजोआव गरायनि बिखुङाव गाखोनानै बेरायगासिनो दङमोन। बे समावनो राजाया सासे साधुखौ नुदोंमोन। नुनायाव बियो सादारन साधु बायदि नङामोन, थारैनो बिखौ सासे गियानि सुबुं बायदि नुयोमोन। राजाया बै साधुखौ नुहुरनानै दसे समनि उनाव राजाया साधुनि खाथियाव थाङो आरो बिनियाव बै मोनथाम सोंलुफोरखौ सोङो। थारैनो इसोरा सासेल' ना गोबां दङ? इसोरा बबेयाव थायो? मा खालामो आरो माबायदि बिखौ जोङो मोननो हागोन? साधुआ जेबो फिननाय गैयाजासे राजाखौ बुङो, बेबायदि सोंनाया मोजां आखुनि नामा? नोङो नोंनि गराय सायाव जिरायनानै आंखौ सोंलु सोंदों। नोंनि सायाव एसेबो सोद्रोमथि गैया नामा? गिबियाव आंनि थाखाय जिरायग्रा जायगा थियारि खालाम, आंनि थाखाय जाग्रा मुवा लाबो, बेनि उनावसो आंनाव सोंलु सों। आं थारैनो नोंनि सोंनायनि फिननायखौ होगोन। नाथाय नोङो आंखौ जाबायदि सोंथि खालामदों बेबायदिब्ला आं नोंनो फिननाय होनो हानाय नङा। बेबायदि बुंनायनि उनाव राजाया बुजिनो हायोदि थारैनो बे साधुआ सादारन साधु नंमारा। राजाहा गंसे बिबार बागानबो दंमोन। बे साधुखौ बिसोरो बैयाव थानाय फिसा न'आव लानानै थाङो। राजाया साधुखौ बुङो, नों बे न'आवनो जिराय। साधुआ जिरायनो लायो। बेनि उनाव साधुआ बेयावनो साननैसोनि थाखाय थानो लायो। साननैसो उनाव राजाया साधुनि खाथियाव फिन फैफिनो, साधुनिफ्राय गावनि सोंलुफोरनि फिननायखौ मोननो थाखाय। बेनि उनाव बियो बुङो, बाबा, आंनि बे मोनथाम सोंलुनि फिननायखौ होदो। बेनि उनाव साधुआ बुङो, थिग दङ, नाथाय नोङो बेखौ हारसिङै खोनासंनो ना बयनिबो सिगाङाव खोनासंनो? बेनि उनाव राजाया बुङो, जुदि बयनिबो सिगाङाव फोरमायनो हायोब्लाथ' बेयो साबसिन जागोन, बयबो बुजिगोन। बेनि उनाव साधुआ बुङो, थिग दङ, नाथाय बेनि थाखाय बयबो मानसिफ्रा मोनसे जायगायावनो ज' जानांगोन। बेनि उनाव राजाया बुङो, बाबा, से साननि गेजेरावथ' आं गासै मानसिफोरखौनो ज' खालामजोबनो हानाय नङा, मानोना जोंनि रायजोफोरा बयबो गोजान गोजान जानथायावसो थायो। बेनि उनाव साधुआ बुङो, थिग दङ, नों गासैबो मानसिफोरखौ ज' खालाम, आंहा जेबो गोनां हाबा गैथ'वा। नों गासैखौबो बुथुम, जेब्ला बयबो ज' जागोन अब्ला नों आंखौ लिंहर। नाथाय खोनासं, बेबायदि सानफ्रोमबो आंनि खाथियाव फैनानै आंखौ जेंना सोमजिहोनो नाङा। जाय सानखालि गासै मानसिफोरा ज' जागोन बै सानखालिसो नों आंनि खाथियाव फै। बेनि उनाव राजाया बै जायगानिफ्राय थांनायसै आरो गावनि मन्थ्रि गौथुमाव गामिनि मानसिफोरखौ ज' खालामनो थाखाय सावरायो। बेनि उनाव बे मन्थ्रि गौथुमाव मोनसे थि खालार लानाय जायो आरो बै सानखालि गासैबो रायजोफोरखौ ज' खालामनो थाखाय थांखि लायो। बै सानखालिनो साधुआ बै मोनथाम सोंलुनि फिननायखौ होगोन। बेबायदियै गावनि मन्थ्रि गौथुमाव थांखि लानाय जायो। गुबुन फारसेथिं साधुआ गोजोनै फुजा खालामोमोन, जाग्रा जामुं जायोमोन, खुसियै आरो गोजोनै रायजोनि फारफ्रोमथिंबो बेरायबाय थायोमोन। बेबायदियैनो लासै लासै दानसे बारलांनायसै आरो बै समा सौफैबाय जाय सानखालि बै साधुआ राजानि मोनथाम सोंलुनि फिननायखौ होनांगौमोन। बेबायदियैनो साधुखौ राजमहलाव लाबोनो थाखाय राजाया गावनि थान्दैखौ थिनहरनानै बुङो, नोंसोर थां आरो बै साधुखौ राजमहलाव लाबो। राजउलाफादाव बयबो दङमोन। बेनि उनाव साधुखौ राजमहलाव लाबोनाय जायो। राजाया बिनो जिरायनो थाखाय गंसे मासि होनायसै, नाथाय साधुआ बुंबाय, आं मासियाव जिरायनो सानाखै, आं हायावनो जिरायनानै गासैबो सोंलुनि फिननायखौ होनो सानदों। बेनि उनाव राजाया बुङो, बाबा, आं नोंनियाव जा मोनथाम सोंलुनि फिननाय लुबैदोंमोन बै फिननायखौ होदो। बेनि उनाव साधुआ बुङो, थिग दङ, दानिया नोंनि मोनथाम सोंलुखौ फिन आरोबाव आंनाव सोंफिननायसाय। बेनि उनाव राजाया बुङो, आंनि गिबि सोंलुआ जादों, सेथियाव, इसोरा सासेल' ना गोबां? नैथियाव, इसोर दङब्ला बियो बहा थायो
आरो बेखौ माबोरै मोननो हागोन? आंनि थामथि सोंथि, इसोरा मा खालामो? बेनि उनाव साधुआ गिबि सोंथिनि फिननायखौ होनानै बुङो, राजा साहाब, आंथ' सासे साधुसो, बारा लेखा गोरों, गियानि गुनिबो नङा। आरो नोंथ' जोबोद सोलोंथाइ गोनां, गियान गोनां, नोंहाथ' साननो गोरों, 1, 2, 3 बायदि बायदि। जों मोनसे जिनिसखौ बेसेबां रोखोमै सानदों बेखौ नोंथाङानो खोन्थानो हायो। बेनि उनाव साधुआ राजाखौ बुङो, राजा साहाब, नों बेबायदि खालाम, माखासे सनानि खावरिफोरखौ नों बेवहाय लाबो, नोंथाङा बेफोरखौ सान आरो आं बेफोरखौ खिन्थाबाय थागोन। बेनि उनाव राजाया बुंनायसै, जागोन दे। बेनि उनाव राजाया बाक्सु मोनसे सना लाबोयो। साधुआ राजानि आखायाव इसारा होयो आरो बुङो, नों बेखौ सानदो। राजाया बुंबाय, 1। साधुआ बुंबाय, थारैनो सैथो, दे बेखौ नोंनि सेराव दोनदो। बेनि उनाव राजाया आखायाव मोनसे खावरि लानानै बुंबावो, 2। बेनि उनाव साधुआ हरखाबनो बुङो, नों नंखाय बाथ्रा बुंदों। नायलाय, नों नोंनि आखायाव गरबैसे खावरि दङ, गरसे ना गरनै? राजाया बुंनायसै, आंनि आखायावथ' गरसेल' खावरि दङ। साधुआ बुंनायसै, बिदिब्लालाय नों मानो मोननै बुंखो? बेनि उनाव राजाया बुंबाय, जोंथ' बेबायदिनो सानो। बेनि उनाव साधुआ बुङो, बेफोरथ' लिरनायावसो दङ, नाथाय नुनानै नों मा सानदों? बेनि उनाव राजाया बुङो, औ, नंगौ, आखायावथ' थाइसेयानो दङ। बेनि उनाव साधुआ बुङो, बिदिब्ला नों मानो थाइनै बुंदों? बेनि उनाव राजाया गावनि आखायाव फिन आरोबाव गरसे खावरि लानानै बुङो, 3। अब्ला साधुआ बुङो, फिन आरोबाव नों नंखाय बुंबावबाय। नोंनि आखायाव नाय, नोंनि आखायाव गरबैसे रां दङ? 3 नङा, 4 नङा, बियो मोनसेल'। बेबायदियैनो गरसे खावरिया मोनसेयानो, नाथाय जों बेखौ साननाय जायो, अब्ला गावनि गोसो बायदियै गोबां गुबुन गुबुन खावरिनि मुं होयो। बेनि उनाव राजाया बुंबाय, नों थारैनो सैथोखौनो बुंदों, आखायावथ' एखे खावरियानो दङ। जों 1, 2, 3 एबा जेसेबांखि बुङा मानो। बेनि उनाव साधुआ बुङो, बेबायदिनो इसोराबो सासेयानो। जाय गिबि नुजेनदोंमोन बियो सासेल' साननानै लादों। जाय नैथि खेबनि थाखाय नुदों बियो सानै साननानै लादों। जाय थामथि बार नुदों बियो साथाम साननानै लादों। नाथाय इसोरा सासेल'। बेनि उनाव राजाया आखाइ खबजबनानै साधुखौ बुंबाय, बाबा, आं माब्लाबाबो बिब्दि राहा मोनफेराखैमोन। दा आं फोथायो दि इसोरा थारैनो सासेल' दङ। बेनि उनाव राजाया बुंबाय, दानिया आंनि नैथि सोंथिनि फिननायखौ होदो। इसोरा बबेयाव थायो आरो बेखौ माबायदि मोननो हागोन? बेनि उनाव साधुआ बुंबाय, नोंनि बे सोंनायखौ खोनासंनानै आं जोबोद ओंखामसो उखैनाय मोनबाय। बेनि उनाव राजाया बुंबाय, बाबा, नों मा जानो बुं। बेनि उनाव साधुआ बुंनायसै, आंनो गिलाससे गाइखेर लाबो। बेनि उनाव साधुनि थाखाय गिलाससे गाइखेर लाबोनाय जायो। साधुआ बे गाइखेराव गावनि आसिखौ सोनानै फिदिंनो हमो। बेनि उनाव राजाया सोङो, बाबा, नोंथाङा बेखौ मा खालामखो? अब्ला साधुआ बुंनायसै, आं खोनादोंमोन दि बे गाइखेरनिफ्रायनो गिउ मोननो हायो। आं सानदोंमोन बे गिउखौ बरननानै जागोन। बेनि उनाव राजाया बुङो, नोंथाङा माबायदि आदुआ बायदि खोथा बुंदों? गाइखेरनि सिङावथ' गिउ दङ, नाथाय गिउखौ बेबायदि मोननो हाया। साधुआ बुङो, अब्लालाय माबायदि मोननो हागोन? बेनि उनाव राजाया बुंबावो, गिबियाव बे गाइखेरखौ मोनसे जायगायाव जमा खालामनांगोन, दय थियारि खालामनांगोन, बेनि उनाव बेखौ फोराननांगोन, बेनि उनावसो माखन दिहुननांगोन, बेनि उनाव माखनखौ अराव फुदुंनांगोन, बेनि उनावसो गिउखौ मोननो हागोन। गिउआ गाइखेरनि सिङावनो दङब्लाबो बेखौ एसेबां गोरलैयै मोननो हाया। बेनि थाखाय माखासे नेमखान्थि दं आरो बे नेमखान्थिखौ मानियोब्लानो गिउखौ मोननो हायो। राजानि खोथाखौ खोनानानै गाइखेरनि गिलासखौ गाहायाव दोनो। बेनि उनाव राजाया बुङो, नोंथाङा गाइखेरखौ लोङा नामा? बेनि उनाव साधुआ बुंबाय, आं नोंनि सोंनायनि फिननायखौल'सो होदोंमोन। नों बुंदोंमोन ना इसोरा बबेयाव थायो? मा खालामो? इसोरखौ माबायदि मोननो हायो? बेनि उनाव साधुआ बुंबाय, नंगौ, गिउआ गाइखेरावनो दङ, नाथाय बेखौ गोरलैयै मोननो हाया। बेनि थाखाय माखासे नेमखान्थि दङ। नोंथाङा बेखौ नेमखान्थि बायदि दिहुननांगोन आरो बेनि उनाव नोंथाङा गिउखौ मोननो हागोन। थिग बिब्दियैनो
जेरै गाइखेराव गिउ थायो नाथाय नुनो मोना, बेबायदिनो इसोरा जेरावबो दङ नाथाय इसोरखौ नुनो मोना। नाथाय इसोरखौ मोननो नोंथांनो मोनसे नेमखान्थि नांगौ जायो। बे नेमखान्थिखौ फालियोब्लानो इसोरखौ मोननो हायो। बेनि उनाव राजाया बुङो, थारैनो सैथो, बेबायदि फिननायखौ आं माब्लाबाबो मोनफेराखैमोन। बेनि उनाव राजाया बुंबाय, बाबा, आंनि जोबथा सोंलुआ बेनोमोनदि इसोरा मा मावो? बेनि उनाव सादुआ बुंबाय, नों सोंलु सोंदों आरो आं फिननाय होदों। बिदिब्ला नों बुंदो, नों आंनि गुरु ना आं नोंनि गुरु? बेनि उनाव राजाया बुङो, नोंथाङा आंनि गुरु। बिब्दिब्लालाय बेयो माबायदि आखु? नों सिंहासननि मासियाव जिरायनानै दङ आरो आं हायाव जिरायनानै दङ। बेनि उनाव राजाया बुङो, बिब्दिब्लालाय आं मा खालामनांगोन? बेनि उनाव सादुआ बुंबाय, नों सिंहासननि मासिनिफ्राय गाहायाव फै, आं बै मासियाव जिरायगोन। बेनि उनाव सादुआ सिंहासननि मासियाव जिरायनायसै आरो राजाया हायाव जिरायनायसै। हायाव जिरायखांनायनि उनाव राजाया सादुआ होनाय फिननायखौ खोनासंनो नेगासिनो दङमोन। नाथाय सादुआ जेबो फिननाय होआलासे जोबोद सिरियै थानायसै। बेनि उनाव राजाया बुंनायसै, बाबा, नोङो जेबो फिननाय होआसै मानो? बेनि उनाव सादुआ बुंबाय, इसोराबो बेखौनो खालामो। बियो राजाखौ भिखारि खालामो आरो भिखारिखौ राजा खालामो। आरो बेखौनो इसोरा जेब्लायबो खालामबाय थायो। आरो बेनो इसोरनि हाबा, सानफ्रोमबो बयखौबो गावनि मावनायनि फिथाइ होबाय थायो। बेनि उनाव राजाया आखाइ खबजबनानै बुंबाय, दिनै आं आंनि मोनथामबो सोंनायनि फिननायखौ मोनबाय। बेनि उनाव सादुआ राजाखौ बोर होनायसै आरो बे रायजोखौ नागारनानै गुबुन जायगायाव थांनायसै।